जोंनि मानगोनां फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि सारखौ मा होनो जाबर जीबन जोबथा मा होनो सेन्ट्रेल जेलावहाय दोननायनि मोनसे नटिस होदों। 20 तारिखआव सावरायबाय आरो 27 तारिखआवनो बे अखानायैनो मोनसे गिलु फालु जोंनि गेजेराव मोनसे नटिस फैदों। दिनैहाय बिथांनि बेखिनि मेसेजखौ मोननानै जों आरो सिन्था खालामदों नंमारगौ नामा सरकाराव थानाय माखासे दैदेनगिरिफ्रा सरकाराव थानाय माखासे सिगनेटरिफ्रा दिनै बिथांमोना मानगोनां प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिनि सारनि सायाव आरो माखासे सिबिआइआव थानाय केसफोरनि सायाव 56 मा होनो न्याय केसनि आरो माखासे नन हाइनेन्स केसफोरखौ लानानै आरो माखासे आउट अफ स्टेटआव लानाय थानाय केसफोरखौ लानानै आउट अफ स्टेटआव थानाय माखासे जेल थानाय माखासे मानसिफोरखौ बख'नांगौनि सार्थनि थाखाय जोङो दिनै मा होनो दानि जे रिजनेल गभर्नमेन्ट इउपिपिएल सरकारजों प्रमद बर'जों फर्मेलि इनफर्मेलि जों सावरायबाय थासेयाव जों दिनैहाय माखासे मोजां फिथाइखौ नुवाखै। मोजां मोनसे मावगोन बा मोजां मोनसे फिथाइ मोनगोन बेखौ जों नुवाखै। मानो होनोबा 27 सेप्तेम्बराव जिखिनि रिजाल्ट रन्जन दैमारिनि बेनो जोंनि थाखाय मोनसे फोरमान जादों। दा ओइदिनखालिनिफ्रायनो इउनिटि फराम एक्सन डिबिया आरोबाव जोङो रासिन आरो सानफिननो गोनां जादों। बेनिखायनो जोङो आरोबाव जों गोख्रों आरो सिदा खालामनायनि गेजेरजों बे इउनिटि फराम एक्सन डिबिखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय मा होनो अलामगुरिनि ग्रोबथा फार्म हाउसावहाय अक्ट'बरनि 21 नैबे दिनैनि थारिखआवनो जोङो बे आफादखौ दाफुंनानै लानो हादों। बे आफादखौ लाखांनायनि उननिफ्राय आरोबाव जोङो नैबे मा होनो इउनिटि फराम एक्सन डिबिखौ जोङो रेजिस्ट्रेसन खालामनानै लानो हाबाय। बियो माखासे जोंहा अफिसियेलि কিছু खामानि मावनोबो हानाय जाबाय। बेनिफ्राय इउनिटि फराम एक्सन डिबिनि माखासे जोंहा मट' दङ। जों खामानि मावनांगौनि थाखाय जोङो मोनसे मट' खालामनानै लानाय जादों। बे मट'आनो जाहैबाय पिस एन्ड हारमनि एन्ड डेभेलपमेन्ट अफ दा पिपोल्स। नैबे माखासे इउनिटि फराम एक्सन डिबिनि मट' जोंनि बर' माहारिनि गेजेराव बा जोंनि बिटिसिनि सिङाव बा आउट अफ मा होनो बिटिआरनि बाहेरायाव जेसेबांनाखि बर' माहारिनि बिफद आफद माखासे ससियेल एक्टिभिटिस खामानि सायावहाय जुदि माबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला बेवहाय इउनिटि फराम एक्सन डिबिया अरायसम अलखद समाव जों बाहागो लाफागोन। दिनै बेखिनि थांखिखौ जों दिनै बेवहाय जों सोसनना लानाय जादों बे मट'आव। बेनिखायनो दिनै बेखिनिखौ लानानै इउनिटि फराम एक्सन डिबिया दिनैहाय जोङो 2 बोसोर जाबाय। बे 2 बोसोराव जोङो निजा इउनिटि फराम एक्सन डिबिया दिनैहाय जोङो दिल्लीयावबो जों एपइन्टमेन्ट लानानै जोङो 2 टाइम थांबाय। 2 टाइम थांनानै जोङो 3 टाइम जों सावरायबाय। बेनिफ्राय आसामनि मानगोनां चिफ हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों जोङो मास मोनसे खेबनै जों सावरायनो मोनदों। बेनिफ्राय बिथांजों जोङो बे 2 बोसोराव खेबनै जों सावरायबाय। बेनिफ्राय अफिसियेलि प्रमद बर' बिथांजोंबो जोङो गोबां सावरायनाय जाबाय। जोङो बे सावरायनायाव जों बेखौनो बुंबाय थादों जे प्रमद बर' बिथांनि सिगाङाव जों खावरायबाय थादों जे दिनै एनडिपिनि माखासे प्रसेसफ्रा एकर्ड जाखांनायनि उनावहाय मानो दिनैहाय मावफुंजायाखै बेफोरनि थाखाय जोङो प्रमद बर'नि सिगाङाव आं बार बुंदों जे जोंनि मानगोनां प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिखौ बख'नांगौनि थाखाय बिटिसिआव इसि डिसिसन लानानै नो अबजेक्सन सार्टिफिकेट हरनांगौ दिसपुराव बे खोथाखौ जों बार बुंनाय जादों। नाथाय बिथांमोना हाया दिनै खोथा बुंबाय थादों। नाथाय मानो हाया आं कुइसन खालामदों। बिथाङा होनदों हाया। आं होनदों हायो। मानो हायो होनना बुङोब्ला थांनाय 2010 फेब्रुवारियाव जेला बिटिसि एकर्ड जादों हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बे समाव माखासे 175% लानानै जायहा सरकार सालायनो हायो बिथांमोनानो बे फुल पावार लानानै सरकारखौ दैदेननो हायो माहारिखौ सिबिनो हायो जिखुनु समाव बिफद आफदखौ दिनै दैदेननो थाखाय मोनसे गोहो पावार थायो। थिग बेबायदिनो दिनैहाय बिटिसिनि आयेनखौनो लानानै दानि सरकाराव थानाय प्रमद बर' बिथांखौ आङो बे तुलनाजोंनो दिनै बिथांखौ बुंदोंमोन। नाथाय बिथाङा मा खालामनो हाया। बिथाङा बेखौनो बुङो इसि डिसिसन लानो हाया एक्जिकिउटिभ डिसिसन लानो हाया। मानो होनबा बेवहाय गुबुन हारि दङ गुबुन जाथि दङ। दिनै बिथाङा बेबायदि बुंनो नागिरो। जों बुंदों गुबुन हारिखौ जों मानो नोंथांमोननि जिखिनि पावाराव थानाय जि सरकाराव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना फुल पावार थायो। जेसेबांनाखि गुबुन हारि थागोन नमिनेटेड एमसिएलए हिसाबै होजागोन। बिथांमोना नोंथांमोननि बिखायावनो थायो नोंथांमोननि उनावनो थाफाग्रा बिथांमोनाथ' जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया। दिनै बेखिनि बाथ्राखौ जों बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादखौबो थांनाय एप्रिलनि 18 तारिखआव बड'फा हाउसावहाय जोङो दिपेन बर'जों जोङो मोनाबिलियाव सावरायनाय जादों। बे समावबो आं बुंदों प्रमद बर'खौ जेबो खावलायदों जे नोंथांमोना अननानै जे मानगोनां प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिनिफ्राय लानानै 56 जर्ज बर' आरो रिपेकांमोनखौ जेरैखिजाया बख'नांगौनि सार्थनि थाखाय इसि डिसिसन लाहोनांगौ। बेनिफ्राय दिसपुरावहाय फाथायहरनांगौ। नोंथांमोना बेखिनिखौ जुदि मावनानै हरनो हायोब्ला जे बिटिसिआ जे दिनै नो अबजेक्सन हरबाय बेखौ सारा बर'फ्रा सारा एनडिपि रिलेटेड थानाय सुबुंफ्रा जोबोर गोजोननाय मोनगोन। दा बेखिनिखौ मावफुंनानै हरजानो जों लुबैदों। नाथाय दिनैसिमबो मावफुंनो हायाखै।
थाङै फैयै नै दाख्लै 21 सेप्तेम्बरावहाय जोंनि मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारजों जोङो मोनसे अफिसियेलि जोङो सावरायदों इउनिटि फराम एक्सन दिबिया बेवहाय दङमोन मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सार बिश्वजित दैमारि आसामनि बुंथिगिरि स्पिकार आरो लोगोसे दानि इडुकेसननि मिनिस्टार डक्टर दिनेश पेगुबो दङमोन बेनिफ्राय जोंनिनो बर'निनो सासे दैदेनगिरि मा होनो केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्मबो दङमोन ओइदिनखालिनि थारिखआव जोंनि इउनिटि फराम एक्सननि बेनि माखासे मेम'रेन्डाम होनानै 10टा माखासे माइनसखौ होनानै जों जिबायदि सावरायदों जोंनि मेम'रेन्डामखौ होनाय लोगो लोगो माखासे प्रजेक्टफोराव होनानै डाइरेक्ट चिफ मिनिस्टारा डाइरेक्टनो 1-to-1 सावरायनानै जोंनो गोबां मोजां मोनसे जों लुबैनाय बादिनो दिनै बिथाङा पजिटिभ रिजाल्ट होदों थिग बेबादिनो जों बुंदों फैगौ 20 नभेम्बराव नैबे बोसोरावनो 20 नभेम्बराव 2024नि बेवहाय मानगोनां प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि सारा हियारिं जानो थांगासिनो सीएम सारा सासे सिगनेटरि हिसाबै दिनै बिथांखौ जाहाथे बे 20 नभेम्बरावनो जाहाथे गनायनि माबा मोनसे पलिसि खालामनो हायो बेखौ जों जेला खावलायो अब्ला मानगोनां चिफ सारा मा होनो डक्टर मिनिस्टारा बुंदों हेरेनाथ आरो चिफ सेक्रेटारि आपनि लिखे लब जे डाइरेक्ट बुंदों मा माने नभेम्बरनि 20 तारिखआव हियारिं दं रन्जन दैमारिया बिनि थाखाय आसामनिफ्राय जेसेबांनाखि नो अबजेक्शन सार्टिफिकेट नांगौ जेसेबांनाखि डकुमेन्ट्स बियो बे बुस्थुखौ दिनै आसामनिफ्राय हरनाय जाथों बेखौहाय सानसे साननैनि गेजेरावनो फुरा क्लियार खालामना लाखानांगौ होननानै दिनै जोंनो बेखिनि मेसेजखौ दिनै बिथाङा होदों ओइदिनखालि जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों मालालाबो जोङो केप्टेनखौ सावरायदोंब्लाबो जों बेबायदि मेसेजखौ मोननो हायाखैमोन ओइदिनखालिनि तारिखआव जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारनिसिम बेनिखायनो इउनिटि फराम एक्सन दिबिया धन्यबाद होगोन दिनैसिमबो आरो इयुनाव होलांबाय थागोन आरो बेजों लोगोसे मा होनो 52 न्याय केसाव थानाय बे बिथांमोनखौबो जेरैखि जाया बख'नांगौनि थाखाय जों खावलायनाय लोगो लोगो बिथाङा होनदों फ्रायानो 12-13 बोसोर जाबाय बिथांमोना दिनै उदां जानायनि मोनसे परिबेस फैबाय नंगौ एनडिबिआव थानानै सिलाय लानानै नांफुनाय समाव सिलाय लाग्रा सिलाय लाखागोन गावखागोन सिलाय लानानै आन्दलन खालामग्राफ्रा नंगौ बमबो होगोन बमबो बेरहोगोन गावगोनबो बुथारगोनबो बे स्वाभाबिका नाथाय बेफोरो आखाइ हाथे लानानै नांग्राफोरनि थाखाय बे मोनसे मा होनो बेखौ नेचारेल बायदि बुंनाय साननानै लाजायो थिग बेनिखायनो दिनै बेफोरो जेबो नङा जेसेबांनाखि 52नि जेसेबांनाखि केसफोर दङ बिथांमोननि केसखौहाय थाबैनो मा होनो पिपि लगायनानै पाब्लिक प्रसिकिउटर होनानै बिथांमोननि केसखौहाय मास मोनसे 1.5 मासनि गेजेरावनो फोजोबना होनांगौ होननानै दिनै चिफ सेक्रेटारि आरो एडिजिपि हेरेनाथखौ दिनै कमप्लिटलि रिटेन लाहोजोबखानाय बेखिनि मेसेजआ जोंनि थाखाय जोबोद गोजोननाय बेनिखायनो हेमन्त बिश्व शर्मा सारखौ जों धन्यबाद होयो आरो लोगोसे आसामनि बुंथिगिरि जोंखौ लांनानै जिबायदि मोजां दिनै मोनसे रिजाल्ट मोनहोनो हादों बिश्वजित दैमारिसिमबो जोंनि फराम एक्सन दिबिनिफ्राय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दिनै जोङो धन्यबाद हरदों आरो जोंनि गासैबो ओइदिनखालिनि 10टा माइनसखौ लानानै जेब्ला जों सावरायो बेवहाय दिनै भुटाननिफ्राय लानानै थांनाय सेप्तेम्बर 20 तारिखआव जिबायदि दिनै 6 जन एनडिपिखौ जेरै हगारदों थिग बेबायदिनो नेपालाव सासे दङ जोंहा केशव पुयेल होननाय बे केशव पुयेलखौबो थाबैनो चिफ सारा जेरै 20 सेप्तेम्बराव जेरै 6 जनखौ लाबोनो हादों दिनै चिफ सारा बेखौबो बरना होनांगौ होननाय लोगो लोगो एडिजिपि हेरेनाथ आरो चिफ सेक्रेटारि बिथांखौ बुंदों बे मास मोनसेनि गेजेरावनो आउट अफ स्टेटआव थानाय केस आउट अफ स्टेटआव थानाय जेलाव थानाय मानसिफोरखौ बख'ना लाबोनांगौनि थाखाय बिथाङा लोगो लोगो डिरेक्सन होदों आरो बेनिफ्राय गासैबो केसखौहाय 1 मास 2 मासनि गेजेरावनो फोजोबना होनांगौ होननानै दिनै बिथाङा गासैबो गाव नट्स खालामनानै दिनै लाहोजोबदों बेनि थाखाय जों जोबोर गोजोनदों आरो बिनि उनावहाय जोङो बे रायज्लायखांनानै फैखांनायनि उनावहाय साननैनि उनावहाय जोङो 23 तारिखआवहाय जोङो आसामनिनो जेनेरेल एडभकेट दिबुजित सयकियाखौ जों लोगो हमदों जेला दिबुजित सयकियाखौ जों जेला लोगो हमदों अब्ला जोंखौ बुंदों नोंथांमोननि केसआ एनडिबिनि जेसेबांनाखि समस्याफ्रा गासिबो दिनै पलिटिकेलि प्रेसार फैबाय पलिटिकेलि हिसाबै नोंथांमोननि समस्या सल्भ जासिगोन आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारा आंनो बेखिनि मेसेजखौ हरबाय पलिटिकेलि बियो खामानि मावजासिगोन बेनिखायनो सिन्था खालामनांगौ गैया बेखिनि मेसेजखौ जों होदों बेनिफ्राय आसामनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारियाबो मानगोनां आसामनि
आसामनि दिबिजय सयकिया एडभकेटखौहाय दिनै बिथाङा बुंहरदों बिथांनि नामखौबो दिनै दिबिजय सयकिया सारा दिनै मुं लादों दिनै बिथाङा बुंदों जे दिनै नोंथांमोननि केसखौ आं जेसेबां हायो थाब मावगोन थिग बेबायदिनो जोंनाव सोंदोंमोन जे नोंथांमोननि पिपिआ सार होननाय लोगो जों बुंदों जों जोंनि पिपिखौ जों मोनथिया सार थिग बेबायदिनो जों मोनथिया होननाय लोगो लोगो बिथाङा मोनसे कल खालामदों फन खालामनाय लोगो लोगो बिथाङा लाउड स्पिकार होदों जोंखौनो खोनासंहोदों बेनिफ्राय जेला फन खालामो अब्ला मानसिया हिन्दी बाला हिन्दी राव रायलायदों अब्ला जे रिसिभ खालामनाय लोगो लोगो सार सार बिदि बुंहरबाय जे बुंनाय लोगो लोगो खोनासं जाबाय माबाया दिबुजय सारा जे खोनासं बे बर'लेण्डआव थानाय एक्स एनडिबिफ्रा बिथांमोननि केसआ पलिटिकेलि मोनसे प्रेसार फैबाय खामानि मावना होनांसिगौ बेनिखायनो नोङो बहा दङ हायोबा थाब मावनांगौ माखासे खामानि दङ बेखौ जेला बुङो अब्ला बिथाङा बुंहरदों सार आङो आसामाव थांगासिनो दङ बेखिनि खामानि मावनो थाखाय आंनावबो मेसेजआ फैबाय अब्ला दिनै दिल्लीसिम सहैबाय जों सिन्था खालामदोंमोन जि समाव 21 सेप्तेम्बराव जोङो मानगोनां चिफ मा होनो हेमन्त बिस्व शर्माजों जों सावरायदों जों फोथायाखैमोन जे बे रुमावनो दंबाय थायो नाथाय बे रुमाव गैला 21 तारिखआव सावरायनाय बे रुमाव गैला बे अलरेडि आसामनि बाहेरायावबो दिनै दिल्लीसिमबो दिनै बे मेसेजआ थांबाय दिनै बेनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों एनिटे फराम एक्सन डिबिया दिनै दुखु खस्थ'नि गेजेरजों दिनै बेखिनि खामानि मावनानै जों दिनै बेखिनि रिजाल्टखौ मोननो हादों आरो जोंनि सिगाङाव डाइरेक्ट बुंदों बे बर'लेण्ड थानाय एनडिबिफोरनि गासैबो केसखौ नोंथाङा थाबै मावना हरनांगौ बेनिफ्राय आङो जेसेबां हायो इसेबां आंनिफ्राय गासिबो नर्मेलावनो लिरना हरनानै 1 मास 1.5 मासनि गेजेरावनो फोजोबना होनांसिगौ होननानै बिथाङा डाइरेक्टनो खोथाखौ जोंनि सिगाङावनो लाउड स्पिकार होनानै खोनासंहरदों बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव नोंथांमोननि नाजानाय नोंथांमोननि माखासे मा होनो मदद होनायनि थाखाय दिनै जों बेखिनि मेसेजखौ मोनफुंदों आरोबाव थांनाय अक्ट'बरनि 4 तारिखआव आरोबाव जोङो गुवाहाटीनि हाइकर्टआवहाय जोङो सासे एनएनबि चौधुरी हाइकर्टनि एडभकेटखौ जों जेला लोगो हमहैदों इउनिटि फराम एक्सएनडिबिनिफ्राय भिक्टिमास बिलखौ जों लाना थांनानै जेला जों रायलायहैदों अब्ला जों बुंदों जों इउनिटि फराम एक्सएनडिबिनिफ्राय जों फैदों जे दिनैनि तारिखआव जोङो आसाम गभर्नमेन्ट मानगोनां हेमन्त बिस्व शर्मानि दैदेननाय सरकारजों जों इउनिटि फराम एक्सएनडिबिआ अफिसियेल सावरायनानै जोंनि माखासे खामानिखौ मावनो थाखाय जों दिनै मोजां रिजाल्ट मोनदों दिनै नोंथांमोना मा खबर मोनखोनो मोनाखै जेला जों बुङो अब्ला बिथाङा बुंदों नोंथांमोननि खामानि मावनायखौ आं मोनजोब्बाय खोनाफैजोब्बाय थिगानो दङ आरो जों बुंदों सारनिफ्राय माबा मोनसे मोजां खबर दं नामा जेला जों बुङो अब्ला बिथाङा बुंदों नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां खबरा बेनो जाबाय मा सानै जे फासि जानो थांगासिनो दङ बे सानै फासि जानो थांनायाबो फासि जाला बेखौ आसाम सरकारा भारत सरकारा बेखौ कनसिडार होनाय जाबाय दिनै बेखिनिखौ एनएनबि चौधुरीया हाइकर्टनि एडभकेट बिथाङा जोंनो बेखिनि मेसेजखौ होदों अब्ला दिनै जोङो जोबोद गोजोनदों जोबोद मोजां मोनदों बेखिनि बाथ्राखौ जोङो दिनैहाय गोजोननाय मोननानैनो दिनै नैबे जोंनि नैथि इउनिटि फराम एक्सएनडिबिनि फाउन्डेसन बे सानावहाय जोङो अपेन सेसनावहाय जोंनि रायजो राजानो बा एक्सएनडिबिनि माखासे गोनो गोथोफोरनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों दिनै खौरांखौ दैथायहरगोन आरो जोंनि गेजेराव जुदि सोरबाफोर जुदि भुल बुजाबो जुदि गोनो गोथो दङब्ला दिनैनिफ्रायनो हयथ' बिथांमोना बयबो क्लियार जागोन आरो रोखा जालांगोन आरो बयबो खौसेथि फैनानै जोंखौ मदद होनानै खामानिखौ मावलांगोन आरो जोंनि गासैबो सिन्था धारना गासैबो थांखि दिनै बेफोरखौ जोङो मोनफुंनो हागोन बेखौ जों मिजिंथिदों बेनिखायनो नंगौ थांनाय अक्ट'बरनि 15 तारिखआवहाय मोनसे गोदान आफाद दादों बे जोंनि एनडिबिआनोमोन एक्स एनडिबिआनोमोन नाथाय जों बुजिनो मोनाखै जों दिनै सिन्था खालामदों दिनै माब्रैहाय आरोबाव एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशनखौ मा खालामनो थाखाय दादों आरो मा मावहैगोन बिथांमोननि थांखिया मा बिथांमोननि उद्देश्यआ मा जों बेखौ मिथिया नाथाय जा बिथांमोना बे मा होनो एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशनखौ दादों बिथांमोना कमप्लिटलि गासैबो दानि इउपिपिएल सरकारनि सोद्रोमा गोजाखा जाय बिथांखौ प्रेसिडेन्ट खालामदों दिनै बिथाङाथ' केन्डिडेटमोन जेनदों टिएलसिसिनि चेयारमेन आरो बिथांमोनजों जिखिनि प्रकाशआव नुजादों सावगारियाव नुजादों कमप्लिटलि दिनै बिथांमोना गासिबो सरकारनि मानसि जोबखा दा बे सरकारनि मानसिखा हिसाबै इउनिटि फरामनि जिखिनि प्रेसार होनाय खामानि मावनांगौब्ला जों जेबायदि मावबोदों बिथांमोना मावनो हानो हाया बिसोर मोनसे कुइसन आंनि सोंथिया बेनिफ्राय आंहा
एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशननि सायावहाय मानि थाखाय दादों आरो मा मावलांगोन बेनि सायाव आंहा जेबो बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया। दा बेनिखायनो नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो बुंलांदों, जुदि मोजां मावलाङोब्ला माहारिया बिथांमोनखौ बोजबना लागोन। जुदि माहारिया जुदि मोजां मावलाङा, जि बोसोर 4 बोसोर जाखाबाय बिथांमोनानो सरकार सलायदों, 4 बोसोर जेबो नुखायाखैब्ला बिथांमोनखौ सोर बजबगोन, सोर सापर्ट खालामगोन? देखा देखि नुखानाय क्लियारखा। दा बे बेलायावहाय मावलाङो मावलाङा मा आवगायलांनो हायो हाया जाबावगोन, जेबो बुंनांगौ गैया। खिन्थु दिनै इउनिटि फराम एक्सननि बे आवगायनो हाबाय, सौहैबाय आरो जों कयदिनसोनि उनावनो नैबे लास्ट अक्ट'बरनि लास्ट उइकआवनो जों आरोबाव जोङो सोनाबहा थांबावगोन, दिल्लीयाव थांबावगोन। जोंहा मोनसे एपइन्टमेन्ट जाखाबाय, जों बेनि थाखाय जों थांनो रेडि जानानै दङ। दा बेखिनि इउनिटि फरामनिफ्राय बेखौनो जों खावलायदों आरो बिथांमोननि जे गोदानै दानाय बे दानायनि सायाव आंहा जेबो गोदान कमेन्ट होनांगौ जेबो गैया। बिथांमोना मा मावा बिथांमोननि खोथा। सिडली चिरां हिसाबै नंगौ 13 नभेम्बरावहाय मा होनो बाइ इलेक्सन जागोन। दा बे बाइ इलेक्सनाव इउनिटि फराम एक्सन डिबिनिफ्राय जोङो कमप्लिटलि जोङो मा होनो निउट्रेलाव थानानै जों खामानि मावनो नाजादों। खिन्थु जों जाय मानसिखौ दिनैहाय मा होनो मदद मोनदों बा सापर्ट होबाय थादों बिथांमोनजों जोङो मोजां गाज्रि जों रायलायगोन। दा बर्थमान इउनिटि फराम एक्सन डिबिनिफ्राय चिरां जिल्लानि सिडली बियाबनि जिहेतु बाइ इलेक्सन जानो गोनां, बे इलेक्सनावहाय इउनिटि फराम एक्सन डिबि हिसाबै जोङो नर्मेलाव थागोन। बेखिनिखौ नोंथांमोन सोंदों खावलायबाय। 2025 जिहेतु बिटिसि इलेक्सन बेयाव उदाङै नोंथांमोना बाहागो लागोन। फैगौ 2025 बोसोरावहाय इउनिटि फराम एक्सन डिबिया सम आरो थासारिखौ नोजोर बोनानै जोङो खामानिखौ मावलांनो नाजागोन। खारना जाबाय मा, जोंनि इउनिटि फराम एक्सन डिबि बा थांनाय 2020-27 जानुवारिनि माखासे क्लजफ्राव लिरजानाय एनडिबिनि माखासे क्लजफ्रा गासैबो पलिटिकेलजों रिलेटेड गोजा, पलिटिकेलजों सोमोन्दो गोनां गोजा। दा बे खेथ्रआवहाय सोरबा सुबुंफ्रा सोरबा रायजो राजाफ्रा जुदि लुबैयोब्ला खावलायोब्ला आरो जाय सरकारा जोंखौहाय जोंनि समस्याखौ मावनो थाखाय जुदि मदद होलाङोब्ला इउनिटि फरामा सम आरो थासारिखौ नोजोर बोनानै जोङो आवगायलांगोन। दा बे खेथ्रआवहाय 2025 जे बिटिसि इलेक्सन जागोन बे बेलायाव जोङो डिसकासन जाथ'वाखै। अब्लाबो जोंहा जोंनि मावनांगौ खामानिया गासैबो पलिटिकेलि रिलेटेड थानाय हिसाबै जोङो बेखौबो एसे सिन्था खालामदों, खिन्थु दा क्लियार नङा। दा बेनिखायनो नोंथांमोन सोंनाय बायदि आं दिनै बेखिनि मेसेजखौ होनाय जाबाय। थेंक इउ।